हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर जाय नोंथांमोना स्पेशल एग्जाम होदोंमोन एचएसआव दा फाइनालि रिजाल्टआ दिनै होसिगोन। दा नोंथांमोना 2 रिंगा जानाय लोगो लोगोनो रिजाल्टखौ चेक खालामनो हासिगोन वेबसाइटआव। बेनो जाबाय AHSECनियाव। दा जायफोरा एग्जाम होदोंमोन स्पेशल एग्जाम नोंथांमोना 2 रिंगा जानाय लोगो लोगो AHSECआव थांदो। बेनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव AHSECआव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हासिगोन रल नाम्बारखौ होनानै। दा बोरै नायो आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां। आरो लोगोसे स्किमनि आपडेट बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ। थ' नोंथांमोना चेक खालामदो। मैया सोबाय 10 डिसेम्बर जानाय लोगो लोगो सोखायोमोन। थ' बेखायनो नोंथांमोना चेक खालामदो एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै। थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय राङा हाबदोंना हाबाखै होननानै। आरो लोगोसे गोदान एप्लाइ जागोन जेब्लानोखि 2022 जागोन अब्ला नोंथांमोना नैबे स्किमाव एप्लाइखौ खालामना लाफिननो हागोन। दा जों फैबाय मोनसे बे आपडेटखौ नायोब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों रनज पेगु बिथाङा बेयाव टुइट खालामबाय 11 डिसेम्बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्ट चेक खालामनो हासिगोन ahsec.assam.gov.in आव। दा लोगोफोर नोंथांमोना 2 रिंगा जानाय लोगो लोगो चेक खालामदो। जायफोरा एग्जाम होफिनदोंमोन एचएस फाइनाल थ' नोंथांमोना स्पेशल एग्जाम होदोंब्ला दा फाइनालि रिजाल्टखौ नायनो हासिगोन। दा बेखायनो जों माबोरै नायो जों थांसै दायो अफिसियेल वेबसाइटआव। दा बेखायनो आं बेयाव क्लिक खालामसै। नोंथांमोना बे ahsec.assam.gov.in खौ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव मोनगोन लिंकखौ। बेयाव थुनाय लोगो लोगोनो जोङो रिजाल्टखौ नायनो हागोन आरो जेब्लानोखि 2 रिंगा जागोन। दा बेखायनो आं बेयाव थुबाय। दा बेयाव थुनाय लोगो लोगो बे लडिं जागोन। दा लडिं जानाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि ब्राउजाराव थांगोन। थ' बेनिफ्राय दानिया ओंखारबाय आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल बेबायदि ओंखारो। दानिया जोङो 2 रिंगा जानाय लोगो लोगो बेयाव एचएस फाइनाल एग्जामनि रिजाल्टखौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन। दा गैथ'वा लोगोफोर दा एक्टिभ जाथ'वाखै लिंकआ। जेब्ला एक्टिभ जागोन नोंथांमोना रिजाल्टखौ गासैखौबो फारि फारि नायनानै लानो हागोन। दानिया जों थांसै अरुनदय स्किम। दा जोङो बे अफिसियेल हम पेजाव फैनाय लोगो लोगो बेबादि आपडेट मोनगोन। बेनिफ्राय गोदान एप्लाइ जाथारसिगोन 2022 जानाय लोगो लोगो गोदान सेसन जायो। बेखायनो गोदान एप्लाइ जागोन। मानोना बुंखादोंमोन हम पेजावनो लिरनाय दंखायो गासै 26 लाखनो होगोन होननानै। दा 19 लाखनोल' होनाय जादों। दा बेखायनो नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हाफिनगोन। जायफ्रा थालांदोंमोन नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हागोन। दा जोङो स्टेटासखौ नायनोसै। दा जोङो जेब्लायबो स्टेटास नायनांगौ रां हाबदोंना हाबाखै नायनोब्ला एबा नोंनि नामा दंना गैया नायनोब्ला। दा बेखायनो जोङो जायखिजाया डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामबाय। दा जोङो सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो जों बेयाव नामखौ जों नायनो हायो। बेनिफ्राय नोंथांमोना बबेनि नामा गासैबो सेम थायोबा थ' नोंथांमोना थिराव थुनांगौ। थिराव थुनाय लोगो लोगोनो जोङो गासैबो डिटेल्सखौ नायफिनजोबनो हायो। दा बेयाव आं थुबाय नै नोंथांमोना डिस्ट्रिक्ट आरो भिलेज मोनदों। थ' नोंथांमोना चेक खालाम बयबो सेम थायोबा नामा थ' नोंथांमोना बे थिराव थुनांगौ। दा जों बेक थांबाय। बेक थांना जों दानिया सासे बेनिफिसियारि नामखौ लिरबाय जाय मानसिया एबा बेनिफिसियारि मोनबाय थाखायोमोन। दा जों बेयाव नैबे 7 एबा 7 डिजिटखौ जों बेयाव सेलेक्ट खालामसै। अके थ' जों सेलेक्ट खालामबाय। दा सेलेक्ट खालामनानै जों बेक थांफिनबाय। बेक थांना जों हमआव थांफिननानै मोनसे अप्सन मोनो बेनिफिसियारि स्टेटास। थ' नोंथांमोना गाहायाव भिउ बेनिफिसियारि स्टेटासआव थुना होदो। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोङो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामफिनदो माखौ लादोंमोन। दा जों उदालगुरि लादोंमोन। दानिया जोङो 7 डिजिटखौ जों बेयाव क्लिक खालामना होदो। दा क्लिक खालामनाय लोगो लोगो जों सार्चआव थुबाय। दा सार्चआव थुनाय लोगो लोगो बेयाव नामा ओंखारबाय। बेनिफ्राय दानिया इनस्टलमेन्टनि बिल आपडेट फैबाय। डेट मिन्स राङा हाबबाय। थ' नोंथांमोना चेक खालामदो गाव गावनि एकाउन्टआव। दा नोंथांमोना आसा खालामो भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। बेबायदि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव।